तामुलपुराव BPF दोलोआव हाबनाय इमानुएल मोसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बरायदों। UPPL दोलोआव जयेन जानाय हाबाफारिनि सायाव जगेन बसुमतारिया बरायदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि बारग' गाहाय नेहाथारि BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा बारग' MLA BJPनिफ्राय बारग' दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिजों लोगोसे तामुलपुरनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरा दिनै CKआव BPF दोलोआव जयेन जायो। गासै दैदेनगिरिफोरखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला आरो गयबारि ब्लक BPFनि दुंब्रुदै मावख'आव बरायो। बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। जिहेतु दाख्लैबावै जा जितेन मुसाहारिया नैबे तामुलपुर जिल्लानि सासे दैदेनगिरि हिसाबै प्रमद बर'नि माखासे मावनाय दांनायखौ गाज्रि मोननानै बा उन्नयना माबादि जानांगौमोन बेबादि जायैखौ नुनानै बिथाङा दाख्लैबावै जयेन जाबाय आरो दिनै फिन जोंनि गेजेराव सिगांनिनो सासे बारग' MLA इमानुएल मुसाहारि बिथाङा दिनैहाय आरोबाव हाग्रामा महिलारिनि आखाइखौ गोग्गो बा गोरा खालामनो होननानै आरोबाव बिथाङा गोबां जन माखासे बिभिन्न माबानिफ्राय राजनितिक दोलोनिफ्राय लादेरनानै गावबो दिनै जयेन जाबाय आरो लोगोसे नैबे गयबारि ब्लकनि सिङाव थानाय माखासे UPPLनि दैदेनगिरिफ्राबो जयेन जाबाय। नै दा बिथाङा माबा शरीफुल इस्लाम आरो नै बिथां हासिम आली बिथांमोनहाबो आरो दंबावो कि नाम आसिले जिन्टु बिसोरो दिनैहाय बेयाव जुगदान जाफैदों आरो बिनि मेन कारनानो बेनो जाहैबाय मा प्रमद बर'आ दिनैहाय जेरैबायदि मावनांगौमोन बेखौ मावनो हायाखै आरो दिनै बिथांनि मावनाय दांनायखौ रायजो राजाफ्राथ' बुजिजोबखाबाय आरो गावजों थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा फल'वारफ्राबो दिनै बुजिनानै बिथांखौ सानफा एफा बिथांनि लोगोफ्रा बिथांखौ नागारनानै BPF दोलोआव दिनै जयेन जागासिनो दङ। साबेसे BPF दोलोआव बा गुबुन पार्टिनिफ्राय? दिनैथ' अल BTCनिफ्राय गोबां मथा-मथि गोबां जन जादों आरो मथा-मथि 300-400 जना जादों आरो दिनैहाय लिडार गोजा गासिबो फिसा दैदेनगिरि नङा। तामुलपुरनिफ्रायनो मथा-मथि जों बुंनो हायो दिनै 100 जनसो जादों। बे गयबारि समस्थियाव UPPLनि जयनिं जानाय हाबाफारिखौथ' जों मिनिनोसो ओंखारो। खारन बिसोरो मोनबा कनस्टिटुवेन्सिखौ लानानै मोनसे जयनिं प्रग्राम खालामदों बा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव खिन्थु बेवहाय जयेन जाफैदों सनितपुर जिल्लानिबो बा बिथिंजाय गसाइगावनिफ्राय बा बिथिं क'क्राझारनिफ्राय बेफोरबायदि जाफैदों। ओमफ्राय बेवहायथ' जों नुदों गासिबो UPPL आरो BJP गलाय गथाय मानसिफ्रा बेयाव जमा जानानै देखायदों आरो बेवहाय जयेन जानाय देखायनायनि कारना बेनो आरो मानसि गमागम खालामनायनि जाहोना बेनो दाख्लैबावै बिथांमोनहा चेक रानदोंमोन मैगं बेफारि दाउ बेफारि बिथांमोननो 5,000 के चेक रानदोंमोन आरो बिथांमोना बैफोरखौनो आरो होबावगोन होननानै बिथांमोना लिंनानै लाबोदों। खिन्थु जों मिथिदोंबा बै चेकफ्रालायनो गासिबो इनभेलिड गोजा बेखौबो जों मिथिनो मोन्दों आरो बेखौ एसे दावराव दावसि जादों आरो बे इनभेलिड जानाय खोथाखौ खोनानानै बेसेरा बिसिनि VCDCनि चेयारमेनफ्रा उन्दुनो ओंखारलायै आरो ओंखाम जानो खहाबलायै जासे उनावहाय बै बेनिफिसारिफोरनिफ्राय बे चेकखौ एकदम दैखांगासिनो दं आरो बिथांमोनहा। दाथ' जों बुंनांगोन दाथ' BPFआ अकल दिनै BTC ओनसोलावल' मोनसे सिनायथि जानानै थायाखै। दिनैहाय BPFआथ' बेवहाय जोङो देरहाखासिगोन बे सिउर जाखाबाय आरो जेरैबायदि नोंथांमोना कुइसन खालामदों माबादि थांगोन होननानै दिनैहाय जोङो ओरैबायदि मोनसे सिस्टेमजों मावबोदों। गिबियावनो फुड रेलि लादोंमोन, फुड रेलिखौ फोजोबखांनायनि उनाव बिभिन्न हाबाफारि लादों, बिनि उनाव दा जयनिं प्रग्राम लादों। जयनिं प्रग्राम जोबखांनायनि उनाव दा जों आरो गार्जेन लेभेलाव जों खामानि मावबाय थादों आरो मिटिं जाबाय थादों गार्जेन लेभेलनि बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सारा गावनो बे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों आरो दा आरोबाव मा खालामदों बुथ कमिटि दागासिनो दङ आरो बुथआव गामि ओनसोलाव भटार सेन्टार हाबनानै जों दिनैहाय खामानि मावगासिनो दं आरो बेखौ नुनानै दिनै UPPLआ गिखांनाय फैदों। दिनै रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ नुनानै बिराद रंजादों। जोंहा माखासे BTCनि माखासे पावार गोमालांनो नागिरनायखौ जों दिनै मोनफिनसिगोन होननानै रायजो राजाफ्रा बिराद रंजानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनैनि तारिखआव। কথাটো ঠিকেই শুনিছে আপোনালোকে। আজি
স্থায়ীভাৱে আজি BPF-ত যোগদান কৰোঁ কাৰণ UPPL দলত মই সক্ৰিয় এজন সদস্য হিচাপে মই কাম কৰি আছিলোঁ কিন্তু এতিয়া বৰ্তমান যিটো BTR-ৰ যিটো পৰিস্থিতি সেই পৰিস্থিতিৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি ৰাইজৰ যিটো সজাগতা সৃষ্টি হৈছে আৰু UPPL দলত যিটো গৰাখহনীয়াৰ সৃষ্টি হৈছে সেইটো চাগে ভাল লক্ষণ নহয় আৰু সেইকাৰণে মানে এতিয়া এক কথাত ক'ব গ'লে হাগ্ৰামা চৰকাৰৰ বাহিৰে বিকল্প কোনো ৰাস্তাই নাই আমাৰ কাৰণে কমচে কম মই মাইনৰিটি ফালৰ পৰা আহিছোঁ বা মোৰ অঞ্চলটো মাইনৰিটি ঘোষিত অঞ্চল তো একমাত্ৰ হাগ্ৰামা চৰক ভৰসা কৰিব পাৰি আৰু ৰাইজক সেইটোই বিচাৰে আৰু ভৱিষ্যত দিনৰ লৈ যাতে আমাৰ ঠাইখিনি বা আমাৰ এই বৃহত্তৰ BTR বৰ্তমান BTR হৈ আছে তো এই অঞ্চলখিনিৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত আজি ৰাইজৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত মই BPF দলত আজি যোগদান কৰিছোঁ আৰু BPF দলৰ কাম কাজৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি নথৈ আনন্দিত হৈছোঁ আৰু আজি স্থানীয় আমাৰ জিতেন মুছাহাৰী বসুমতাৰী আছিলে মুছাহাৰী ছাৰ আৰু লগতে আমাৰ জিতেন কি কয় যোগেন বসুমতাৰী ছাৰ লগতে তহিদুৰ ছাৰ তেখেতসকলৰ লগত সক্ৰিয়ভাৱে একেলগে গৈ মই BPF-ত যোগদান কৰোঁ যেহেতু মই সুদীৰ্ঘকাল 33 বছৰ মই ছাত্ৰ সন্থাৰ মজিয়াত থাকি ছাত্ৰ ছাত্ৰীৰ হকে সমাজৰ কাম কৰি আহিছিলোঁ আৰু যেহেতু ছাত্ৰ সন্থাৰ পৰা মই বিদায় লৈ সমাজখনৰ কিবা কৰিব লগা এটা নিশ্চয় এটা মোক হেৰি লাগিব স্থায়ী লগাৰ ক্ষেত্ৰত মই আজি সক্ৰিয়ভাৱে ৰাজনীতিত আজি যোগদান কৰিছোঁ